मा जादों नालाय इनो खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आंनि नैबे मिसेस नार्जारि चेनेलावहाय बराय हरग्रोबाय ओमफ्राय आं दिनै मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों आरो आङो मा होनो एमाजननिफ्राय माखासे बुस्थुखौ बिहरदोंमोन आरो जोंनि हिन्जावफोरनि गोनां बुस्थु ओमफ्राय दा बाजारावबो लायजाया नालाय ओंखायनो अनलाइन बिहरदोंमोन आरो जों दा बेखौ खेवनानै नायनो नागिरदों ओमफ्राय आं नोंथांमोननोबो दैहरखानोसै ओमफ्राय नायलांबाय थादो मा मा दङ बेहाय आङो बांद्राय दाम गोसानिबो बुस्थु बिहरा आरो मानोना जोंना माने ट्रेन्सफार जाबाय थायो नालाय बुस्थुफ्रा लांलाय लाबोलाय खालामबा बिराद नस्थ' जायो ओंखायनो आं बांसिन खमजोंनो सोलियो आरो बांसिन माने नस्थ' जाबाबो बांद्राय गाज्रि मोनला होमबाना ओमफ्राय नायदो एबारावहाय खेवनोसै दे खेवग्रोनोसै होमबालाय माबा नांगौ ग्लास आखाइ मोनसे ओमफ्राय ग्लास ओमफ्राय नै बाबरे हा दाना बेखौबो बोरै बोरै खालामनांगौ मारै मारै लागायनांगौ दाना नै जि बुरजा माबा गैया नांबाय नुगानो खालामदो गासिबो एखे साइज नङा मानसिनि आं हालासो खेवनो लानानै नाहां जादों होनाङाथ' आं नोंनाव आयो फागोरा ओमफ्राय माहाय सोबानांगौ दे आं मा बुस्थु बे माबा दोनग्रा जि दोनग्रासो खिन्थु मारै खामानि खालामोथाय नै टि लेखा दासो नायसनदों मारै सोयो माथो फिदिंनानै सोयो बिनि उननिखौ नायदो उननिखौ नायदो माबा मोनसे बेखौ कभार खालामदो बेजों बानायनायखौ हाबनो नागिरथाराहाय जानो गोराखा आयु जाबाय नोंना वाव दासो जादों मोनसे जाहांबाय नै होनबाबो माने जाहांबायसै जाबाय एबारसो जादों मानोबा जाबाय एबाराव एबार जाबाय दासो जाबाय नायना
एबार जाबाय नै रेडि जाबाय जोंना बियो ओरैनो जि दोनथ'लाबायनो थाखायसो आं बिहरदों आरो नैबे गोजौआव हेंगार सैनानै दोनजायो दाबसिननिफ्राय फैनानै ओरैनो दोनथ'नो थाखाय गस्ला सार्टफोरखौ ओमफ्राय नैबे गाहायावहाय माबा माबि जिफोरखौबो खननानै दोनथ'नो मानो जिखुनु आरो गावनि गोसो बायदि दाना नैबेखौ ओमफ्राय मा दं नायसै हिनजावफोरनि नांगौआ जोबनो थाङाना बेफोर नैबे आंनि थाखाय बिराद दरखारि हिनजावफोरनि थाखाय ओंखाम संग्रानि बुस्थु ओंखाम संग्रानि बुस्थु दरखारथार बिराद आंनि थाखाय मा नांगौ बिहरनो साननानै नै एबाराव एखे लानाय थांसै नैबेखौ आंनो नांथारगौमोन आरो ओंखाम संग्रानि थाखायहाय जोंना ओंखाम संग्राया फिसा नालाय बेहायनो ओरैनो जायगाबो बारा लानाय नङा मस्ला डिब्बा फिसा फिसा ओमफ्राय बथल एसे थाव बथलफोर दोननो थाखाय बिराद मोजां नै मोनसे दंबावो जोंना आरो बे उनाव लास्ट मोनसे दंबावोसो मेंगुलायबायसो नै खेवनायावनो मोनाबावनोसै ओमफ्राय ओंखाराव बायदि सासे ओंखारलायबाय खेवनानै दे बेल'सै जोबथारनोसै र' बिनि उनाव उन्दुथा उन्दुगासिनोखा नोंसोरो बोसोरनै जाबाय उन्दुगासिनो मबाइल लानोसै उन्दुनोसै बास क्लासानो गैया क्लास मोनसेबो लानो मोनाखै नोंसानो सानब्रैल' लानो मोनदों ना क्लासा 2 weeks बेबायदिल' 2 weeks लादों बोसोराव इयाराव बिदिनो क्लास 12 लायाखै ना प्रेक्टिकेलनि थाखायल' प्रेक्टिकेलनि थाखायल'सो थांदों क्लासानो गैया जि आरामथार बिसिना ओरैनो पास खालामहरजोब्बाय बिसिना मा होनोमोनलाय 12खौ CBSE ना आरो फरायसिननांलासो दा मबाइल लाबाय थास्लायलाय ओंखायनो खामानियाव लाफाबाय थानांगौ रोंबायना खामानि मावनोबो गोसो जागासिनो दासान्दि बेबो नै किटसेननि बेबो आंना गासिबो किटसेननिजोब थारमाने न' गैया नालाय ओमफ्राय टेम्परारि बुस्थुखौनो बिदिनो बाहायथ'नांगौ जाहैयो जोंहा बै नांखो आयौ खथारनो ओरैसो जायो हारसिंबो हानो ओंखायनो आं लोगो लाफाखादों नैलाय मोनसे नै बेबो ओंखाम संग्रानिनो आं दोननानै देखायगोन आं ओमफ्राय नै बेयो मोनसे लास्ट नै बिनिसो दाना बियो दाना बेखौ नायदो नै फिउ थांबाय दाना नै आयौ दे नै दाना मुस्रि खोबनोबा माबानो बायोना खाबाय थानो बायो दाना नै बेबायदि बिहरबाय मुसारि सिगाव रे दरजा दंनालाय ना मुस्रिया दरजा दंनालाय नै ओमफ्राय सेन बायनानै दोनजायो सेन बायनानै दोनजाबाय नै ओमफ्राय थननानै सोनानै दोनफिनजायो आरो बे बेगावहायनो गावनि बेगावहाय सोफिननानै दोनजायो आरो नै मुस्रि खानो बाथारोना मुस्रि खानो बानानैनो मा होनो थाम्फै अरजागुलायनाय उन्दुयो ओंखायनो दा माबानाङै खानाङै ओरैनो खोबनानै थानायल' जोब्बाय नै जोंना दिनैहाय आनबक्सिं खालामनाया ओमफ्राय आङो उननि भिडिअआवहायसो बुस्थु दोननानै देखायनोसै दाथ' बिराद गोबावद्राय जासिगोन नालाय बिदिबा जोंनि दिनैनि
आनबक्सिं खालामनायनि भिडिअ'आ बेयावनो जोबथ'बाय आरो गोजोनथोंसै।